गासैबो गावसोरनि पार्सनेल लाइफनि बाथ्रा साननानै जों महत जितु आदर्श NIA नांनाय जायफोरा जेलाव जोबथेसालियाव जोबथेजानानै दङ बिथांमोनखौ बरननायाव जों बहाबा मोनसे एसे अबहेला खालामलांदों नामा कार्बि आंलंनिफ्राय 4 लाखखौ मोनिया दासिमहालागै 100निबो बांसिन दङ दासिमबो मोनाखै उजाय डिस्ट्रिक्टनि सासे भरत बसुमतारी मुंनि सासे बिथांखौ दाख्लै हमनानै सोनानै दोनबाय कार्बि आंलंनिफ्राय साबेसे फैदों टोटेल 70 ओमफ्राय माबानिफ्राय हुजाइनिफ्राय 8 जन सफैदों ओमफ्राय गवालपारानिफ्राय 3 सफैदोंमोन दिनै ओमफ्राय बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोनबाय आरो लोगोसे बहुत कॉपरेशन होदों सारमोना ओरैनो नैबे सार्टिफिकेटखौ लानाया माबे खामानियाव सोलिगोनफोर बायदि मोनदों बे सार्टिफिकेटआ फैगौ समफ्राव जोंनि जुनै माखासे साकरिनि बेलायाव खामानि फैगोन आरो इयुनाव जोंनि गथ' गथायनि जेब्ला देरगोन मिन्थिगोन बुजिगोन आंनि बिफाया मामोन सासे NDFB बिनि सोमोन्दै मोजां मिन्थिगोन NDFBआ मोनसे रिभलुसनारि बर' हारिनि थाखाय थैथां दावहा होनानै नांबोनाय मोनसे अर्गेनाइजेसन आफादमोन बिनि सोमोन्दै नेक्स्ट जेनेरेशना मिन्थिगोन आंनि बिफायाबो सासे दावहारुमोन बर' हारिनि जुनै दावहा होबोदोंमोन नांबोदोंमोन जुजिबोदोंमोन बर' हारिनि गांनाय उखैनायफोरखौ सुफुंनो थाखाय बेखौ इयुन जोलैया मिन्थिगोन बे सार्टिफिकेटखौ मोननानै आरो लोगोसे बे सार्टिफिकेटखौ लानानै माखासे खामानि जेरै बेफार फालांगिनि बेलायाव श' खालामनानै मालाबा फिसा फिसौ जेनेबा केस जाब्लाबो बेखौ दिन्थिनानै मालाबा लामा सामा हान्थिनानै मालाबा हान्थिनाय समाव सिनायथि हिसाबै बे सार्टिफिकेटखौ श' खालामबा जों एसेब्लाबो माने प्रशासननिफ्रायबो आरो रायजो राजानिफ्रायबो जोङो मदद हेफाजाब बा एसे सहानुभूति मोनगोन होननानै जों बे सार्टिफिकेटनि थ्रुयै जों साननो हायो आरो कार्बि आंलंआव ओरैनो 4 लाखखौ साबेसेसो मोनिफोर दङ ओरैनो कार्बि आंलंनिफ्राय 4 लाखखौ मोनिया दासिमहालागै 100निबो बांसिन दङ दासिमबो मोनाखै आरो मिजिंथियो इयुनाव जों मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय सारमोननिसिम आरज गाबो सारमोननिसिम गुरै खावलायहरो जाहाथे कार्बि आंलंनि NDFB बिथांमोनखौबो एसे नायसनहरो जिहेतु जोंहा न'खरनिबो नङा बाखोरनिबो नङा जानानै दङ जिहेतु BTR आवबो गोलैया BKWAC आवबो गोलैया जोंना ओंखायनो जोंखौ अननानै सारमोना बेफोरनि बारैथ' दिनैहाय नोंसोरो सावरायग्राजों एसेब्लाबो सावरायदों जानांगौ औ सारा सावरायदों जों सारजोंनो जिरायनानै बहुत गोबाव सम बार होदों दिनै आरो सारा आश्वस्त होदों साराबो हागौमानि गोदोनिफ्राय नाजाबोदों आरो दाबो नाजालांगासिनो दङ आरो मिजिंथियो सारा आरो फैगौ समफोरावबो जों कार्बि आंलंनिल' नङा गासै आउट अफ BTRनि गासै डिस्ट्रिक्टनि बर'फोरनि फारसे एसे सहानुभूति दिन्थिगोन होननानै आं आसा खालामो जों जिहेतु दा केसआ जों NDFBफोरनाव गासैनावबो दंफ्रामजोबो दा बेफोर गासैबो NDFBआनो गोजा बिसोरनि केसआ माब्रै सोलिनानै दङ बर्तमान दा NDFBनि केसनि सोमोन्दै बुंनोबा जोबोद दिनैसिम जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मानोना जोंनिनो कमरेड्स बिथांमोना लोगो बिथांमोना दिनैसिमबो मासे दाबो थांबाय थानांगौ दिनैसिमबो लेंहर जायो आरो दाख्लैसो मास मोनसेसोनि गेजेरनि बाथ्रा उजाय डिस्ट्रिक्टनि सासे भरत बसुमतारी मुंनि सासे बिथांखौ दाख्लै हमनानै सोनानै दोनबाय आरो आंनि उनाव बरायलां बिथाङाबो गले गले थानायाव कर्टआव थांबाय थानांगौ हाजिर जाहैबाय थानांगौ जोबोद दुखुनांथाव बे केसा थारैनो
जोंनि बर' माहारिनि बिमा बिफा रायजो समाजखौ जोबोद दुखु होदों एकर्डआव जेरैबायदि जों बेफोरखौ मोनबोदोंमोन बा एकर्डआव जेरैबायदि लिरनाय दंमोन केस उइथड्रनि बाथ्राखौ लानानै हाइनियास नन हाइनियास होननाय सोदोबा जों दासो मिथिदों बिनि ओंथिखौ माबोरै हाइनियासआ मा नन हाइनियासआ मा खिन्थु जों जेब्ला दावहा होदोंमोन बेनि सोमोन्दै जों बिनि ओंथिनि सोमोन्दै जेबो मिथिया जों दावहाल' होलांबाय दङमोन खिन्थु जोंनि एकर्डनि उनाव जों दिनै गाव गावस्रालायनानै न'आव जेरै संसार जालांनानै दा जेरैबायदि जों दुखु खस्थ' मोनबाय दङ पुलिसनिफ्राय बा कर्टनिफ्राय सामन फैबाय थायो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा जोबथारनायाव मोनसेल' सोंथि आंनि दिनैहाय जों गासैबो एक्सन डिबिफोरा दिनैहाय लैहोर लैहोर जमायैनो बा दिनै NDBनि सार्टिफाइड मोनसे लेखा होदों सार्टिफिकेट बे लेखाखौ जानो हागौ नोंथांमोना गासैबो मोनजोब्बाय दा दिनैहाय जायफ्रा NIA केस नांनानै दङ बिनि दिनै बिथांमोना उदां जायाखै बिनि सायाव नों मा बुंनो फोरमायनो सानो नंगौ जोबोद दुखुनांथाव नेशनेल इनभेस्टिगेशन एजेन्सि NIA दा NIA जायफ्रा नांनानै दङ बिनि सायाव जों गासै बर' माहारियानो खौसेथियैनो नाजानांगोन लिडारफोराथ' निस्सय नाजागासिनो दङ ओमफ्राय माबा मोनसे मोजां फर्मुला ओंखारबोगोन नामा जेरै मिज'रामावबो सानसे समाव वार नांदोंमोन थिग नागालेण्डआवबो मोनसे समाव दासिमबो स्टिल वार नांगासिनो दङ दा बेयाव किसुमान मिजु नागायानो जा बिसोरबोथ' NIA नांदोंमोन ओमफ्राय बिथांमोना NIA नांब्लाबो बोरै गदों बे बोरै गबोखो मा फर्मुलाजों गबोखो माबायदि सिस्टेमजों गबोखो बेखौ एसे जोंनि मेलेमजिबि बिथांमोना एसे स्टाडि खालामनानै आउट स्टेटनि किसुमान लिडार्सफोरनिफ्राय साजेसन लानानै माबा मोनसे राहा लामा ओंखारगोन नामा बेजों परामर्श लाबा गाहाम जागोन नामा आं सानो जिहेतु बियो मोनसे प्रशासननि बेबस्था बा आयेन कानुननि बेबस्था जाहैबाय जोंहाबो गैया नङा दङ गोरों गोरा नाथाय जोंहा नांगौ बादि इनिशिएटिभ लानाय जायाखै बेफोरनि सायाव जों गासैबो गावसोरनि पार्सनेलाइजनि बाथ्रा साननानै जों महत जितु आदर्श NIA नांनाय जायफोरा जेलाव जोबथेसालियाव जोबथेजानानै दङ बिथांमोनखौ बरननायाव जों बहाबा मोनसे एसे अबहेला खालामलांदों नामा एसे सम होनो हायाखै नामा बहाबा जों गिनाय फैदों नामा गावनि सार्थ'आ माबा बिगिनि गोलैगोन नामा बेखौ लानानै जों एसे बेग सुमारिनायखौ जों लिडारफोरनिफ्राय नुनो मोनदों आरो